Bagurumba, hai bagurumba, bagurumba, hai bagurumba. চাই লওক এবাৰ পুৰা দখনা গাৰ্লত হৈ গ'লো মানে পুৰা বড়ো গাৰ্ল আৰু কেনেকৈ লাগিছে প্লিজ কমেণ্ট কৰি জনাব फुंनि गोजोननाय बयनोबो हरबाय लोगोफोर नोंथांमोना बयबो मिथिबाय आरो नुखाबाय सांगि ब्लगनि बिगोमा एबा सांगि ब्लगा बे बुहुमाव गैलिया आङो रिसेन्टलि नै मैया थांनाय मोनायावहाय नुनानै बा मिथिनानै आं जोबोद गोसोआव दुखु मोननाय फोरमायदों बिथांनि बेबायदि अबथिरा जिउ गोमानायाव जोङो बुंस'हायै दुखु दङ दा आङो बिथांनि भिडिअफोरखौ नायबाय थायोमोन बिथांनि चेनेला सांगि ब्लगा जोबोद स्पिड ग्र' जादोंमोन आरो आंबो बिथांनि भिडिअखौ आङो जोबोद नायनो मोजां मोनोमोन मानोना बिथाङा गुबुन हारिबाबो बर'नि माखासे ड्रेस जोंनि बर' राइडारमोनजों लोगो लानानै माखासे बर'नि ड्रेसफोर गाननानै ट्रेडिशनेल आर'नाइ दख'नाफोर गाननानै माने भिडिअ बनायनायोमोन दा बेयाव आङो सानोमोन बर'नि बेबायदि ड्रेसफोरखौ ट्रेडिशनेल ड्रेसफोरखौ गाननानै गुबुन हारिनि गेजेरावबो सिनायथि होनो हागोन आंहा बिथांनि सायाव फोथायनाय दङमोन आं सानदोंमोन बिथाङा ड्रेसल' गाननो सोलोङाखै बिथाङा लासै लासै भाषा राव गासैखौबो माने सोलोंलांबाय थागोन होननानै आङो फोथायनाय दङमोन नाथाय बिथाङा मानि थाखाय अबथिरा जिउ गोमाखो बा मानि थाखाय मा जाखो बिनि सोमोन्दै आङो क्लियारै बुंनो हाया बा मिडिया गोबां इउटुबफ्राव खोनानो मोन्दों बुथारनानै फासि होदों आरो न'खरनि मानसिफोरा माने बुथारदोंनि सासपेक्ट खालामदों आरो बिनि बयफ्रेन्डखौबो जेलाव लांबाय होननानै मिथिनो मोननाय जादों नाथाय सोरबा बुथारखो दिनै बेखौहाय पुलिस बिफाना संदानगासिनो दङ बेखौ समाजा फोरमायसिगोन माब्रैनि थाखाय मानि थाखाय बुथार जाखो बा सोर बुथारखो बेखौहाय नाथाय दुखुनांथाव बाथ्राया बेल' बिथांनि बे अबथिरा जिउ खहा जानायाव आंनि गोसोनि सिंनिफ्राय आरज गाबबाय इसोरनिसिम बिथांनि जिउमाया सोरगोआव आलो गोजोन थाथोंसै बिथाङा सासे गुबुन हारिनिब्लाबो माखासे बर'नि ड्रेसफोरखौ गाननो मोजां मोनग्रा एबा बर'नि दख'ना आर'नाइखौ लानो आरो जोंनि बर' समाजाव फैनानै थाफैनो ओरैबायदि मोजां मोनग्रा सासे व्यक्तिमोन তো হেল্ল' গাইজ খুলুমবাই মা খবৰ আৰু আজি মানে ইণ্ট্ৰ'টো অলপ বেলেগকৈ হ'ল কাৰণ আজি মানে দেখি কেনে গমে পাইছে আপুনি লুকছটো এখন হ'ল আৰণাই আৰু এইখন হ'ল বড়ো সমাজৰ মানে আমাৰ যেনেকৈ গামোচা থাকে অসমীয়াৰ চ' বড়ো সমাজৰ এইখন হ'ল আৰণাই আৰু এইখন মানে বহুত বেছি ভাল লাগে মোৰ আগৰ পৰাই बेखायनो आंनि गोसोआव साननाय दंमोन बिथाङा गुबुन जाथिब्लाबो दख'ना गाननो सोलोंबाय दख'ना গাৰ্লত হৈ গ'লো মানে পুৰা বড়ো গাৰ্ল আৰু কেনেকৈ লাগিছে প্লিজ কমেণ্ট কৰি জনাব আৰু ইয়াতে যিজনী আণ্টি আছিলে আণ্টিজনীৰ দখনা পাই গ'লোঁ আৰু এইযোৰ মানে দুযোৰ দেখাইছিলে এইযোৰ য়েল্ল' এইযোৰ পিংক য়েল্ল'যোৰ মানে মোৰ তাত অকণমান বেছি ডাঙৰ হৈ যায় চ' মই পিংকযোৰ পিন্ধিলোঁ আৰু কেনেকুৱা লাগিছে প্লিজ কমেণ্ট কৰি জনাব लासै बाथ्रा राव रायलायनो आरो गासैखौबो सोलोंलांगोन आरो गाननानै गुबुननि सिगाङाव जोंनि हारिनि ड्रेसफोरखौ ट्रेडिशनेल ड्रेसफोरखौ गावसिनि एसामिसफोरनि गेजेराव देखायगोन होननानै आंहा फोथायनाय दङमोन नाथाय बिथांनि बेबायदि अबथिरा जिउ गोमानायाव बा बिथांनि बेबायदि आसखान्दा बे बुहुमखौ नागारलांनायाव आं सासे इउटिउबार जानानै गोसोआव दुखु मोननाय फोरमायदों दि रुंसारि जाना थांबाय बिथांनि बे रुंसारि जाना थांनायाव गोबां ससियेल मिडिया फेसबुकफ्राव जोङो नुनो मोन्दों गोबाङा बुंदों माने बुथारनानै फासि फोनानै दोनदों गोबां सासपेक्ट खालामदों आरो न'खरनि मानसिफ्राबो बुथारदों होननानै बुंदों आरो बयफ्रेन्डखौबो जेलाव सोबारनानै मिथिनो मोननाय जादों नाथाय बेखौ पुलिस बिफाना बिजिरगासिनो दङ मानि थाखाय बिदि जाखो मानि थाखाय बुथार जाखो बेखौ समाजा फोरमायसिगोन लोगोफोर दिनैनि दुखुनांथाव भिडिअआ बेखिनिमोन भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक शेयार कमेन्ट खालाम नेक्स्ट भिडिअआव थाबैनो लोगो मोनफिनगोन नेनानै थाबाय